खुलुमबाय 65थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्माया बे बोसोरनि 9 जानुवारिनिफ्राय जागायजेनबाय आरो बे 65थि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया बिजनी ओनसोलनि थेंफाख्रि फोथाराव जादों आरो गेवलां मेला गाबोन 13 जानुवारि खालि जागोन आरो बेवहाय आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो नुजाथिफैगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारियाबो गाबोननि बे गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन होननानै मिथिनो मोननाय जादों।